इसोरनि गोथां रावा बुंदोङो, फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो। खुलुमबाय। आङो सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयैनो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आरो दिनैनि आयदायानो जाबाय धोनखौ माबोरै मोनगोन। थांनानै थानाय समाव गोबां रोखोमनि अभाब आंखालफ्रा समनि गेजेराव जोंनि जिबनाव सफैयो आरो बे समाव जोङो निरासा जायो आरो राहा गैयै जोङो मोनो। नाथाय जोङो दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो खोनासंनि इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो। बोसोन बिजाबनि बिलाइ 10:22 सारि, बोसोन बिजाब 6:22 पदनाव लिरनाय दङ जिसुनि मुङै, फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो, मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हाया। इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय। इसोरनि रावा जोंनो दिनै मिथिहोदोंदि फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो। नोङो दिनै जेखि खामानि मावा मानो नोंनि खामानि मावनायाव इसोरनि बोर नांगौ। आरो इसोरनि गोथां रावा बुंबाय, फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो। जों गोबां समाव फोरबुखौ नागारनानै फोरबुनि आन्दो आन्दो जों थानानै जोङो धोन दौलत बुथुमनो लुबैयो, गोजोननाय सान्तिखौ मोननो जोङो लुबैयो आरो हास्थायो। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदोंदि फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो, मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हानाय नङा। अब्ला जों दिनै इसोरखौ मिथिनायलाय, जोङो बासायजानायखौ मोननायलाय, जोङो फोरबुनि फिसाजो आरो फिसाज्लाफोर जों दिनै जानायलाय, जोङो जेखि मावा मानो जेखि खालामा मानो जोंनो फोरबुनि बोर आरो आशीर्बाद नांगौ। मोजां फरायनो, मोजां बिजनेस मावनो, मोजां न'खरखौ दाखांनो, मोनसे खामानि जाय खामानिखौ जोङो मावनो आखायाव लादों बे खामानिखौ मावफुंजोबनो हानाय बादि फोरबुनि बोरखौ जोंनो नांगौ। आरो जेब्ला फोरबुनि बोरा नोंनि जिबनाव थागोन, नोङो जेखि मावा मानो जेरावखि थाङा मानो नोङो उन्नति जागोन आरो नोङो देरहाफ्लायगोन। आरो दिनैनि दिना नोंनि थाखाय गाज्रि जानो हागौ आरो दिनै नोंनि थाखाय थासारिया मोजां नङा जानो हागौ। थेवबो नोङो दिनै फोरबुनाव फैयोब्ला, नोङो फोरबुनो गावनि जिउखौ होयोब्ला, फोरबुनि बोरा नोंनियाव थायोब्ला सानसे नोङो नोंनि जिबनखौ आरो नोंनि न'खरखौ नोङो दाखांनो हागोन। खार'ना बेनो, इसोरनि गोथां रावा बुंखानाय बादि फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो, मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हानाय नङा। बेबायदियैनो बोसोन बिजाबनि बिलाइ 10:24 सारि, बोसोन बिजाब 10:24 पदनाव बेबादि लिरनाय दङ, धोरोमियाफ्रा जेखौ हास्थायो बेखौ मोनगोन, आन्थाय दुस्थ'फ्रा जेखौ गिसिनो बेखौसो मोनगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों, धोरोमिया मानसिफ्रा जेखौ हास्थायो बेखौ बियो मोनगोन। नोङो दिनै फोरबुखौ गियोब्ला, फोरबुनि बोरा नोंनियाव थायोब्ला, फोरबुनि बोर आशीर्बादना नोंनि जिबनाव थायोब्ला, औ इसोरनि गोथां रावा बुंदों, नोङो दिनै जेखौ हास्थाया मानो नोङो बेखौ मोनगोन। गोजोननाय नांगौ, रंजानाय नांगौ, सान्ति नांगौ, बे गासैखौबो फोरबुआ नोंनो होगोन। बेनिखायनो बुंदों, धोरोमिया मानसिफ्रा जेखौ हास्थायो बेखौ मोनगोन, नाथाय दुस्थ'फ्रा जेखौ गिसिनो बेखौसो बियो मोनगोन। बेनिखायनो फै जोङो फोरबुनि बोसोनखौ मानिनो नांगोन आरो फोरबुनि लुबैनाय हास्थायनाय बायदि थाबायनो नांगोन। जोबथारनायाव बोसोन बिजाबनि बिलाइ 8:21 सारि, बोसोन बिजाब 8:21 पदनाव लिरनाय दङ, जायफ्रा आंखौ अनो बिसोरनो आङो सम्पति होयो आरो बिसोरनि न'खरफोरखौ धोनजों सुफुङो। इसोरनि गोथां रावा बुंदों, जायफ्रा आंखौ अनो, जायफ्रा फोरबोखौ अनगोन, फोरबोनि लुबैनाय हास्थायनायफोरबादि मावगोन। इसोरनि गोथां रावा बुंदोङो, जायफ्रा आंखौ अनो बिसोरनो आङो सम्पति होयो। फोरबुआ नोंनो आग्लाय बिग्लाय धोन सम्पति होनो हागौ, नोंनि न'खरनि गासै अभाब आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय हागौ। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंबाय, धोरोमिया मानसिफ्रा जेखौ लुबैयो बेखौ मोनगोन। बेनिखायनो बुंबाय, जायफ्रा फोरबुखौ अनो, फोरबुनि लुबैनाय बायदि मावो, बिसोरनो फोरबुआ सम्पतिखौ होयो। अब्ला जों दिनै सम्पति मोननो लुबैदोंब्ला, गोजोननाय मोननो लुबैदोंब्ला, जोङो दिनै फोरबोखौ मानिनो नांगोन, फोरबोनि लुबैनाय बायदि थाबायनो नांगोन। खार'ना बेनो, जायफ्रा फोरबोखौ अनो बिसोरनो फोरबुआ सम्पतिखौ होयो। आरो गाहाय सारियाव बुंबाय, आरो बिसोरनि न'खरफोरखौ धोनजों सुफुङो। फोरबुआ दिनै नोंनि न'खरनि अभाबखौ बोखारनानै नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव धोन सम्पतिजों बियो सुफुंनो हागौ। अब्ला जों दिनै मोनबाय, धोन आरो सम्पतिखौ फोरबोनिफ्राय मोननो हागौ। जों गोबां समाव फोरबोखौ नागारनानै धोन सम्पतिखौ जोङो खामायनो लुबैयो आरो धोन सम्पतिखौ बुथुमो। फोरबोखौ नागारनानै धोनि जायोब्लाबो गोजोननाय जिबनाव थानाय नङा, गोजोननाय रंजानाय नोङो मोननाय नङा। नाथाय नोङो दिनै फोरबोखौ लानानै धोरोमिया जिउ खुंनानै धोन सम्पतिखौ नागिरोब्ला फोरबुआ नोंनो आग्लाय बिग्लाय धोन सम्पतिखौ होगोन। बे नोंनि न'खरनि गासै अभाबफोरखौ बोखारनानै धोनजों बियो सुफुंनो हागौ। बेनिखायनो फै जोङो जेखि मावा जेखि खालामा फोरबोखौ सिगां खालामनानै जोङो मावनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै, आमेन।